जों 12 दिननि उनाव न' सिंनिफ्राय ओंखारदों बिराद अबस्था गाज्रिमोन बेयावहाय नोंथांमोना साननो हागौ जोंखौहाय दंना गैला होननानै जों दासिमबो गोथाङै दङ जागासिनो दावराव दावसिया जोंखौ नर्थ इस्ट इन्डिया इट्स भेरि फेमास दे eat but for me I don't know how to eat I will try how to eat this as per my colleague she said it should be eaten by raw Oh my god, as per your colleague? खुलुमबाय लोगोफोर बेरायनो फैदों बेरायनो फैदों आं after how many days 12 days after 12 days lockdown ha lockdown बायदिनो जाबायना same to same तो कतारनि भिउखौ नायदो बोलो कतारनि भिउखौ नायदो also मोटीखौ नायदो समायनाथार गिदिर गिदिर समायनाथार इखौ लालाय इखौनो लाला इखौ लानो I didn't understand what Joby give me your bag wow this is the one don't tell her anything no this one will not see Show my back. show her back only Only my back. not her front Speaking of the ओए vegetables. कर लिया मैंने चलो what do we call that one currently जल्दी कर. this one right You know what we call for this one? Japanese. दिख रहा है or तो सामने से भी. which one I We got call this red Japan one zongcha. brown. Japan. Japanese. we- बेटा Japanese, रेड और we call it ब्राउन. Japanese. red or green We use that one. चुपचाप for the उठा warming. ना टिप टॉप. You know we use this one to feed for our cow and pig. Yeah, and People- in this one we eat this one when during our young days we eat this one for the warming. If you have worm in your tummy, we eat this one. Oh really? Yeah, but now we use the leaves. We use the leaves to feed our cow. मैंने ओल वन को yeah the buddha ko mat lo bola बुढ़ा कौन है? I take like small one right बच्चा one बोले कि बच्चा को लेना बुढ़ा को मत लेना अरे यार मैं चले मा बुझ्छु यो but Manipur Mizoram they are very famous Philippine or Japanese utan kurunis ilaha. Silaha. People are eating. They are pig. They are pig. Yeah, because actually we use this one when we're feeding our cows. We mix it with the feed Ah. and give it to the cow. Ah. But for you guys, it's No. Which you guys? I never ate this thing. You know I don't eat vegetables, right? This is different thing for me. I even don't know this is a vegetable. raining अखा हाबाय बल अखा हाबाय बिराद मोजां ना जाम्बि जों नोंथांमोना साननो हागौ जोंखौ बे दावराव दावसि जानायाव थैबाय होननानै जों गोथाङैनो दङ दासिमबो गोथाङैनो दं थैयाखै the weather is अखा हाबाय oh my god अखा हाबाय जि मोजांखा स' जों 12 दिननि उनाव न' सिङाव जोबथे जानायनि उनाव ओंखारदों दिनैहाय स' जों 12 दिननि उनाव ओंखारदों न' सिंनिफ्राय बेयावहाय माने नै गासिबो बन्द गोजा जोंखौहाय बन्द गोजा सिङाव थानो होयो नालाय Which friend? vlogger hey Joby my picture this place my favorite place your friend Joby न' सिङाव हाबनानै थानो होयो बाहेरायाव ओंखारनो होआ नाथाय दिनैहाय जोङो 12 दिननि उनावहाय फाइनालि बाहेरायाव ओंखारदोंमोन खिन्थु अखा हानानै खारनांबाय आरो नै जोंनि सासे लोगोनि बार्थडेमोन दाखालि बेखौनो विश खालामनो फैदोंमोन आरो ओमफ्राय ओंखाम जाखांबाय विश खालामखांनानै ओमफ्राय दायो बिनि रुमाव दसे हाबनानै थाहैनोसै अखा हानायनि जाहोनाव ओरैबायदि मोजांमोन आरो बे एरियायावहाय जोङो खनसे भिडिअ बानायखांबायमोन बिराद समायना नै बेनो कातारनि भिउआ उनथिंनिफ्राय बिराद समायना ना अखा हादों खारनांगासिनो नै जोङो See my favorite place. Oi, Joby, my favorite place. This building. The golden building is my favorite. Danger अखा हाबाय
गोबाङानो साननो हागौ जोङो माबोरै दं होननानै जों बर्थमान मोजाङैनो दं नाथाय दासिमबो दावहाया थाद'आखै दै दावहाया कन्टिनिउ सोलिगासिनो दिनैबो बमा गावहरदोंमोन नाथाय बिदि नङा दि बेयावहाय मानसिफ्रा थैदों मादों बिदि नङा बमा गावहरबाबो गरसेबो हायाव गोग्लैयाखै गासिबो गोजौआवनो इन्टारसेप्ट खालामजोबखायो बेनिखायनो जों गासिबो गोथाङै दङ नोंथांमोनाबो मोजाङै था नै लोगोनि न'आव थांगासिनो बिल्डिंआ नैबे जोंनि काटार एयारवेसनि न' नैबियो स' जोंनिथ' नङा आरो बियो एक'मडेसना लोगोफोरनि थेवबो जोङो हाबहैनो हायो आरो जों हाबहैनो हायो हाय yes it's here also so many Yeah, you have a lot, right? so Rentley can eat every day जि मोजां ने no जों लोगोनि न'आव थांगासिनो दायो ओइ my stomach Yeah, I know you are also Vlog this Rentry. Not vlogger. Don't film me. You already did. no you are not even there I told you only we are like double Joby is double Susu is double What's I'm double? single. Means like you are here in mirror also Okay. Jambi hami जुलै नुवाखै मानसिफ्रा जि साजायनानै दोनो बै नों बयफ्रेन्ड हरनायनि मोनदां जाम्बि र'ज डेआव बयफ्रेन्ड हरनायनि मोनदां ना She said I took a very good picture. बिसिनि किचेना जि मोजां नै oh my god Rentley The chili, I have chili, but I just like it. Rentley what is this it's bedailota Chili. it's chili नै बिसिनि किचेना जि I have मोजां 3 over here. the chili It's a tree long one, but there was only one. one chili and then haizengbo नै ginger also you have plant you have chili can I take one chili plant rent With that? yeah if it's not with that it will die There's a fish here. I did not see oh my god Rentley this fish is like a eaten one right huh? We can eat this right so cute छोटा fish छोटा मच्छी cute one so Rentley दाखालि न'आव थांदोंमोन ओमफ्राय जोंनो गिफ्ट लाबोदों आरो actually birthday was Rentley's birthday ओमफ्राय जोंनोसो गिफ्ट लाबोदों जि मोजां the color and the size is very fit for me हम लोग कपड़े सेलेक्ट कर रहे हैं मेरे को नहीं दिखाया. सुजा के लिए इतना सारा है मेरे लिए सिर्फ एक thank you show me Joby This is the one I bought it from Bangkok. I never बैंकॉक से लाई है तो इसके लिए oh my god Joby I tried this also. Next time if we go out, I will wear this one. this one is very nice for me this one Joby come Oh, so cute! Oh my god, so cute! my families here my families petrol dom न'आव थांगासिनो दायो न'आव थांसैना जाबे दिनै जों फर्स्ट टाइम जोंनि न'नि लांगोनायाव वाक खालामदोंना जाम्बे फर्स्ट टाइम बिराद मोजां जोंनि गामि आरो ये हमारा विलेज है घर के पास फर्स्ट टाइम माने माब्लाबाबो वाक खालामाखैमोन फर्स्ट टाइम ओमफ्राय बेयावहाय जाम्बि खातारिफोरनि न' दङना इयाव बे न'फोरा खातारिफोरनि दै बे खाथि खालाफ्राव जोंनि गामिनि आरो इयो जोंनि गामि मिन्स लाइक जोंनि गेटनि बाहेरायाव जोङो दिनै थाबायबोदों बहा बेरायनानै फैबाय ओमफ्राय दायो थाबायगासिनो जोङो